लोगो जांख्रिथायनि लोगो थैस' थांस'नि लोगो सेक्रिफाइस खालामग्रा लोगो बेखौ जुदि बिथाङा फैनानै सिनाया होनोबा बाखि 35 लाख मानसिफोर बड'लेण्डनि बाखि लाख लाख बर' मानसिफोर बेखौ बोरै सिनायगोन दा नंखायनो हाग्रामा महिलारिखौ बयबो लासै लासै नागारदो आंथ' बुंनो नाजायो माने आं नागिरो जे नैबे इलेक्शननि उनाव जि साफा सानै बिथांनि लेफ्ट राइट दङ बिसोरबो लासै लासैनो गोमालांजोबगोन बिथांनिफ्राय आरो गोदान गोदान सेंग्राफोर माबा माबि नागिरनानै बिथाङा साननैसो दोलोखौ लांबावनो हागोन बिनि उनाव बिथांनि पार्टिनि तालायानो बन्द जागोन सार आरो नोंथांखौ बुंबावनोदि बिथाङा बोसोराव रां फैनायखौल' जानो रोंगौ नाथाय रायजोनिफ्राय खामानि मावनो बिथाङा हिसाब हमबानो जाबाय बिथांनि 17 बोसोराव 2900 करोड़नि एनामलिस बिथाङा खालामदों आं 5 बोसोराव बेसां एनामलिस खालामदों मा खालामदों बिथाङा फैलायनाङा 5 बोसोरा जोबखांनायनि उनाव आं बिथांनो गावनो हिसाब होगोन आरो बिनि उनाव बिथाङा आंजों साहस दङबा जिरायबानो जाबाय आं दिनैबो जिरायगोन दाबो जिरायगोन 1 सेकेन्ड उनावबो आं जिरायनो रेडि जुदि हाग्रामा महिलारिया बिथांनि 17 बोसोरनि हिसाब निकासखौ लाना जिरायोबा आंबो जिरायनो थाखाय रेडि नाथाय हाग्रामा महिलारिया बेबायदि हिसाब निकास लानो हाग्रा मानसि नङा चन्दन ब्रह्मखौनो सिनायाबा आरो मा सिनायबावनो बेलाय बिथांमोना बिटिआर रेकर्डखौ दासिमबो गनायनानै लाया सार बिथांनि गनायनायजों बिटिआर रेकर्डआ जेबो नङा बेयाव गोजोन फैबाय सान्थि फैबाय बिटिआरनि सिमाया अरनो थांगासिनो दङ गोबां खामानि जादों बेखौ रायजो राजाया नुदों गोबां इनस्टिट्यूशन जागोन बेखौ रायजो राजाफ्रा नुदों पुलिस मिलिटारिनि गोबां मोनसे समाव इमान अत्याचारमोन दिनै बियो गैला एनडि बिनि बिदा फंबायफ्रा न'आव फैनो हाजोब्बाय बेखौ रायजो राजाफ्रा नुदों दा बिनि उनाव आरो हाग्रामा महिलारिनि सार्टिफिकेट लानांगौथ' दरकार गैया हाग्रामा महिलारि बिथाङा मा मानसि बेखौ बयबो मिथिगौ दिनै बिथांनि सरकार फैनायनि उनाव जौ जुवा बेसां हिंसायारि थासारिफ्रा जालांबाय बर' समाज जौगानायनि थाखाय बबे मोनसे खामानिखौ बिथाङा मावखो जोंनियाव फैनानै जोङो हाजार हिसाब होगोन दायो थांनाय बिटिसि इलेक्शनाव बिथाङा न'खर न'खर साख्रि होगोन होननानै रायजो राजाखौ बुंनानै बिथाङा गादियाव फैदों नाथाय बिथाङा दासिमबो होनो हायाखै जोङो दासिम जिखिनि साखरि होबाय बिथांनि बायदि माने लाख लाख थाखा घुस जायाखै बिथांनि बायदि लाख लाख थाखा घुस जानानै बर' मानसिफोरखौनो थगायाखै जिखिनि साख्रि होबाय कुनु थाइसेबो थाखा घुस होआलासिनो साख्रिखौ मोन्दों आरो इमप्लयमेन्ट जेनेरेशनाव हाजार मानसिफोरखौ जोङो दिनै इमप्लयमेन्ट होनो थांगासिनो दङ आइजोफोर जा हौवाफोर जा बिनि गासैबो हिसाब निकासफोरखौबो आङो डिसेम्बरनि गेजेराव होगोन दासिम जोङो बेसेबां इमप्लयमेन्ट होनो हाखो कंग्रेसनिफ्राय गोख्रों अजन होदोंदि बिथांमोना उफ्रा बिसोर गिदिंबाय थानायाव सिगांबो हाग्रामानि समाव दादागिरि आरो दाबो कंग्रेसनि बिजाथि गिदिंनायाव मानो दादागिरि बिथांमोनखौथ' वेलकामसो खालामदो जोङो बेरायनोसो होदो बिथांमोनखौ जोङो बेरायबा जों मोजां मोनगोन आरो दानि समाव गणतान्त्रिक जि प्रक्रिया गणतान्त्रिक जि आबहावा बेखौ गोख्रों खालामनो थाखाय जों खामानि मावदों जुदि कंग्रेसआ बबेबा जायगायाव माबा उसुबिदा मोनदोंबा पुलिसनो खोन्थानो हायो इलेक्शन कमिसनाव खोन्थानो हायो आरो बिथांमोना लुबैयोबा जोंनोबो खोन्थानो हायो थेंक इउ